एक्सएनडिबिनि सोमावसारनाय टाइमाव खेथि आबाद मावनानै जाबोनायखौ नुदों। बिलटिनि सोमावसारनाय टाइमाव बिलटि केम्पफ्राव मैगं थाइगं खेथि आबाद मावनानै जानायखौ जों नुबोदोंमोन। प्रमद बर'नि सोमावसारनाय टाइमाव अबे आबसु अफिसाव खेथि आबाद मैगं थाइगं गायनानै जानाय रेकर्ड दं नामा? যে সুজিত নাৰ্জাৰী আমি সকলোৱে জানো যে বড়োলেণ্ড মুভমেণ্টৰ প্ৰথম মাৰ্টিয়াৰ, আৰু সেই সুজিত নাৰ্জাৰীৰ নামত আমি সকলোৱে জানো যে আমাৰ যেটো অস্ত্ৰ সংগ্ৰাম হৈছিলে বিএলটিৰ নেতৃত্বত, ইয়াৰ সৰ্বোচ্চ নেতা আছিলে বীৰ চিলাগাং। তেখেতক সন্মান জনাবলৈ আমি কিছুমান সিদ্ধান্ত লৈছোঁ যে বি বাংবুৰগৰা এইটো আছিলে এনডিবিৰ প্ৰথম শ্বহীদ, আৰু তেখেতৰ নামত তেখেতক সন্মান জনাই প্ৰায় 2.5 কোটি টকা খৰচ কৰি এটা সাব ডিভিজনত এখনকৈ ইউথ চেণ্টাৰ আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছো। बेबायदि हाबाफारि लानाया जोबोद मोजां जादों। प्रमद बर' सार आरो लोगोसे गेदेरमा दैदेनगिरि साफ्रोमबो इउपिपिएलनि बिथांमोननि खाथियाव आङो गोजोननाय जासिहरो। बेबायदि हाबाफारि लानाया जोबोद मोजां जादों। लोगोसे आं दिनैनि समाव खावलायहरो गुफुर हालामनि रायजो राजा, सनितपुर जिल्लानि रायजो राजा जाहाथे प्रमद बर'आ बावनानै थाङा। बिटिसि बिटिआरनि सिङाव सरकारि स्किमखौ लाबोनानै बेबायदि हाबाफारिखौ लाबोनानै एसेबाबो जौगाबोगासिनो। नाथाय गुफुर हालामनि रायजो राजाफोरजों लोगोसे प्रमद बर' आरो बर'नि आन्दलनाव गुफुर हालामनिफ्राय थै होबोदोंमोन, बर'नि आन्दलनाव बाहागो लाबोदोंमोन, सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा बाहागो लाबोदोंमोन। प्रमद बर' सारा सानसे समाव गुफुर हालामाव फैनानै मैखोमै बर' रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे खोथा बुंबोदोंमोन आरो खोथा होबोदोंमोन। बिनि थाखायनो आं गुफुर हालामनि जानानै प्रमद बर'आ जाहाथे माखासे जौगानांगौ बर'फोरनि खामानिखौ जाहाथे बावनानै थाङा। सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ मैखोमै बर'नि आन्दलनाव बाहागो लाहोदोंमोन। बेबायदि समखौ जाहाथे प्रमद बर'आ जाहाथे बावगोमानानै थाङा। बिनि थाखायनो बेबायदि हाबाफारि लानायनिफ्राय हायोबा एसे मोनफ्रोमबो स्किमनिफ्राय एसे लाखिनानै सानजानि बर'फोरनोबो एसे एनै उफेनै नङाबाबो सिक्रेटलि गावसिनि पार्सनेल पकेटनिफ्राय एसे मदद हरनो हायो सानजानि रायजो राजाफोरनो। बेबायदिखौ आं आसा खालामो। মোৰ উদ্দেশ্য আছিলে ছাত্ৰ সংগঠন শেষ হ'লে নিজৰ জায়গাত থাকি খেতি বাতি কৰি সমাজৰ কাম কৰিম, শিক্ষাৰ কাম কৰিম। আজি মোক এই জায়গাত তেখেতে মোক থিয় কৰাই দিলে না, হোমৱৰ্ক নকৰাৰ কাৰণে আজি মই ইয়াত থিয় হৈছোঁ। তেখেতে এতিয়া গলিয়ে গলিয়ে ঘূৰি ফুৰিছে। भिडिअनि फुटेजआव जायफोर आसामिसनि रोङो बुजियो बिथांमोना स्पष्ट बुजिगोन। आंबो बारा आसामिसनि स्पष्ट रोङा, अब्लाबो आंनि गोसो बा आंनि गोसोआव जि हमदांनो हादों, प्रमद बर' सारा बर' फरायसा आफाद जोबनायनि उनाव खेथि आबाद मावनानै जानो आफसोसखौ बर' मिडियानि गेजेरजों फोरमायनायखौ नुदों। मालाबा समाव गावनि फोरोंगिरि मावबोनाय, मालाबा समाव गावनि आर्मि साख्रि गारबोनाय बेबायदि बर' मिडियाफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ नुयो। नाथाय प्रमद बर' सारा मा सानदों आरो आंनि साननायाव आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेब्लासिम बर' हारिया थागोन, जेब्लासिम बर' मिडियामा थागोन, जेब्लासिम बर' बिजोङा थागोन, अब्लासिम बर' फरायसा आफादा थागोनखौ नुहुरो। आरो बर' फरायसा आफादा जुदि थायाब्ला बर' मिडियामनि जेंना, बर' हारिनि माखासे बर' बिजोंजों फरायनाय जेंनाखौ सोर सुस्रांगोन आरो बर'नि माखासे राव हारिमुखौ सोर सुस्रांगोन? बिनि थाखायनो आं बुजिनाय आंनि साननाय मथे बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बर' फरायसा आफादखौ थागोनखौ आं नुहुरो। लोगोसे दिनैनि समाव आं खावलायो प्रमद बर' सारा एसेबां खेथि आबाद मावनानै जानो गोसो थानाय मानसिया दिनै गावनि गोहो खुंथायाव खेथि आबाद मावनानै जाग्रा मानसिनो मा एसेबो सरकारि माबा मोनसे बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायफोर खेथि आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननो मा हरनो हाखो? बिथांमोननो मा गावनि सरकारि खुंथायनिफ्राय मा हरनो हाखो? जाय मानसिया खेथियक मावनानै जानो गोसो दंबा खेथियकफोरखौ एसेबाबो अननाया बारा जानांगोन।
दिनैथ' जों नुहुराखै बिथांनि माखासे खुगानि फावथिना नामा जोंनि बर'नि खेथि आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननो गावनि गोहो खुंथायाव थानाय समावनो सरखारि माबा मोनसे मदद हरनो हायोबा हरनाया मोजां। लोगोसे आं दिनैनि समाव खावलायगोन प्रमद बर'आ बेसेबांबा सम आबसुनि समाव सारनाय टाइमाव आबसु अफिसाव खेथि आबाद मावनानै जाबोनाय आबसु अफिसाव रायजो राजाफ्रा नुदों नामा? नुबोआखै। अबेबा डिस्ट्रिक्ट आबसु अफिस, अबेबा प्राइमारि अफिस बेबायदि सोरबा गेदेरमा प्राइमारिनि डिस्ट्रिक्टनि आनसलिकनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बे आबसु अफिसनि न' उसुङाव बे हा खालियाव खेथि आबाद मावनानै जा बेबायदि बिथोन होबोदों नामा? जोंथ' होबोनाय नुवाखै। आबसु अफिसाव फुल फांसेजों गायनाय नुबोआखै, दंफां फांसेजों गायनाय नुबोआखै। उपेन ब्रह्मनि फबनाय हाखराव दंफां फांसे फुल फांसेजों गायनाय नुफेराखै। बेसेबां गनायथाव। गावनि समायना रमायना न' उसुङाव फुल गायनाया सोर गायदों? गावनि न'नि साखाथि फाखाथि समायना रमायना माखासे फुल बागानखौ सोर गायदों? दिनैनि समाव जुदि सोरबा बुंनानै लायोबा सोर गायदों? गावबा नार्सारिनिफ्राय लाबोनानै साजायनाय जों फुलसो नुगोन। गावनि आखाइजों गावनि साखाथि फाखाथि न' उसुङाव समायना रमायना फुलफोरखौ गायनाया सोरनि आखाइजों गायदों? दिनै प्रमद बर'आ बुंनो हागोन नामा गावनि समायना रमायना बे न' उसुंनि फुलफ्रा नार्सारिनिफ्राय लाबोनानै गायनायसो जानो हागौ? बेबो जाय गायग्रा मानसि, सोरबा गावनि गारि ड्राइभार, सोरबा गावनि न'आव थाग्रा बिथांमोनासो गायदों जानो हागौ। नाथाय गावनि आखाइजों जुदि गायदोंबा खोब बारा फांसे बा फांनै गायदों जानो हागौ। अबेबा जायगायाव आबसु अफिसाव फांफा फांनैसो गायदों जानो हागौ। नाथाय अबेबा जायगायाव जुदि खेथि आबाद मावनानै जाबोदोंबा बे आंनि गोरोन्थि। नाथाय जों मालाबाबो बर'नि ससियेल मिडियाफ्राव फेसबुकफ्राव जोङो प्रमद बर'आ आबसु अफिसाव खेथि आबाद मावनानै जाबोदों होननानै जों मालाबाबो जों नुफेराखै। नाथाय बिलटिनि समाव सारनाय टाइमाव बिलटि केम्पआव बिलटिनि जोहोलावफ्रा खेथि आबाद मावनानै मैगं थाइगं गायनानै जाबोनायखौ जों नुदों। XNDP-नि समाव सारनाय टाइमाव XNDP-नि केम्पनि साखाथि फाखाथि खेथि आबाद मावनानै जाबोनायखौ जों नुदों। बर' रायजो राजाफ्रा बर'नि आन्दालन, बर'नि जिखुनु जाया संग्रामाव आबसुनि समाव सारनाय टाइमाव जायफोर बाहागो लाग्रा गाव गावनि हा हु बारिफ्राव मैगं थाइगं गायनानै जाबोनायखौ जों नुदों। नाथाय प्रमद बर'आ अबे गावनि बिथायाव अबे आबसु अफिसाव खेथि आबाद मावनानै जाबोनायखौ रावबोथ' नुवाखै। दिनै खुगाजों सालायजों फावथिना खालायबाय थानाया बेसेबां गनायथाव। बिनि थाखायनो ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाया दिनै फावथिनाल'। दिनै गावनि गोसोआव खेथि आबाद मावनानै जाग्रा गोसोआव सानदोंबा खेथियकफोरखौ, आबादारिफोरखौ नाहर। जायफोर खेथि मावनानै जाग्रा बिथांमोननो सरखारि स्किम बा सरखारनिफ्राय माबा मोनसे हेफाजाब हरनो हागोनखौ नाहर। दिनैनि समाव प्रमद बर'आ बेसेबां समाजनि खेथियकफोरनि मोजां खामानि मावग्रा। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आखाइ खबजोबनानै आं बयनिसिमबो गोरोन्थिनि सायाव निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। गोजोन्थों बयनिसिमबो।